खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। साउथ करियानि पाबजि अनलाइन गेमखौ इन्डियायाव लाबोफिननो थाखाय पाबजि कर्परेसनआ रिलायन्स जिअ'जों पार्टनारशिप जानो हागौ। खौराङाव मोन्नाय बायदिब्ला पाबजि कर्परेसन आरो रिलायन्स जिअ'नि गेजेराव पाबजिखौ इन्डियायाव लाबोफिननो थाखाय रायज्लायगासिनो दङ। बिसोरनि गेजेराव रायज्लायनाया जाफुंसारोब्ला रिलायन्स जिअ'आ पाबजिनि लाइसेन्सखौ इन्डियासिम लाबोसिगोन। सरकारजों सान्थि सुक्ति जानाय एनडिएफबि सावरायग्रा ग्रुपनि मेम्बार्सफोरा जेलाव थानाय मेम्बार्सफोरनि केसखौ थाबैनो बोखारनानै होनो थाखाय दाबि दैखांदों। उदालगुरिनि बारग' एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि भाइस प्रेसिडेन्ट दावहारो बर'आ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मैया उदालगुरिनि भेरगावआव माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा आसामनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जेलाव थानाय एनडिएफबि मेम्बार्सफोरनि केसखौ थाबैनो बोखारनानै होनो थाखाय आरो बिसोरखौ जेलनिफ्राय थाबैनो रेहाय होनो थाखाय आसामनि हम आरो पलिटिकेल डिपार्टमेन्टनिसिम आर'ज गाबदों। लोगोसे एनडिएफबिफोरनि मोननो गोनां पेकेजखौबो थाबैनो होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों। बेनि अनगायैबो बिथां दावहारु बर'आ बिटिआर एकर्डनि गाहाय सागानगिरि एबा मेइन सिगनेटारि आरो एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ बिटिआर एकर्डआव थानाय बायदियै थाबैनो जेलनिफ्राय रेहाय होनो थाखाय खावलायदों। बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम सेबानि एसिस्टेन्ट सेक्रेटारि हेमन्त देकाखौ मैया रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामबाय। सासे क्लास 10 आव फरायग्रा फरायसानि बिफा शिव कुमार भुजेलआ गावनि फिसाजोनि नामआ गोरोन्थि फैनायाव बेखौ थिक खालामनो थाखाय हेमन्त देकानो गांसे आर'जलाइ एबा एप्लिकेसन गथायदोंमोन। हेमन्त देकाया नाम थिक खालामनायनि थाखाय शिव कुमारनिफ्राय 10,000 रां बिदोंमोन। उनाव शिव कुमारआ एन्टि कारापसन ब्युर'निसिम थांनानै कमप्लेन खालामनायाव माखासे प्लाननि गेजेरजों रां लाबाय थानाय समावनो हेमन्त देकाखौ एरेस्ट खालामनो हादों। चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय मैया कर'नाजों सासे बर' मानसि थैबावबाय। मुङा अनजालि बसुमतारी, बैसोआ 44 बोसोर। लखिमपुर पुलिसआ नकल रां बानायनायनि दायाव लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बांगालमरा जायगानिफ्राय 3 मानसिखौ एरेस्ट खालामदों। बिसोरनि मुङा सारिफुल इस्लाम 30 बोसोर, सादिकुल आली 21 बोसोर आरो साजिदा बेगम 27 बोसोर। लखिमपुर पुलिसआ बिसोरनिफ्राय नकल रां बानायग्रा मेसिन जेराव रिजार्भ बेंक अफ इन्डियानि लग'बो दङ बेखौ हमनो मोन्दों। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बांगालमराया नकल रां साफायनायनि थाखाय सिगांनिफ्रायनो नाम दंखायो आरो पुलिसफोराबो बे जायगानिफ्राय गोबां रां साफायग्रा आरो रां लांफैग्राफोरखौ एरेस्ट खालामखांबाय। अरुणाचल प्रदेशनि सासे मानसिनि उदैनिफ्राय अपारेशन खालामनानै टुथब्रास एबा हाथाइ हुग्रा ब्रासखौ दिहुननो हादों। डक्टर बुमनि थायेंआ सासे मानसिनि उदैनिफ्राय 35 मिनिटनि गेजेरावनो अपारेशन खालामनानै हाथाइ हुग्रा ब्रासखौ उदैनिफ्राय दिहुननो हादों। डक्टरा बुंथिनाय बायदिब्ला पेशेन्टआ हाथाइ हुबाय थानाय समावनो हाथाइ हुग्रा ब्रासखौ मन'लांफ्लांदोंमोन। 2019 फेब्रुवारि जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामायाव बम बेरहोनानै सा 40 जन सिआरपिएफ थैखांनायनि उनाव आरोबाव पुलवामानिनो 9 किल'मिटारसो गोजान आवान्तिप'रा एरियानि हाग्राबारियाव गोबां बिबांनि बम मोननो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस, आर्मि आरो सिआरपिएफनि जइन्ट अपारेशनाव आवान्तिप'रा एरियानि मोनसे हाग्रा सिङाव हा सिङाव गंनै दै टेंकियाव फबनानै दोननाय गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मोननाय जादों। गंसे दै टेंकिनिफ्राय 52 केजिनि बेफ्रुग्रा मोननाय जादों, जेराव मोनसेयाव 125 ग्रामै गासै 416 पेकेट्स बेफ्रुग्रा मोननाय जादों आरो गुबुन मोनसे टेंकिनिफ्राय 50 बेफ्रुहोग्रा मेसिन मोननाय जादों। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला टेररिस्ट हान्जाया बे बारावबो एटेक खालामनो थाखाय मोनसे गिदिर प्लान खालामदोंमोन। बेनि थाखायनो दा जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस, आर्मि आरो सिआरपिएफफोरा गोख्रोङैनो नायबिजिरगासिनो दङ। अमिताभ बच्चनजों हस्ट खालामजानाय कौन बनेगा करोड़पति 12आ 28 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनसिगोन। गुगोल प्ले स्ट'रआव पेटिएमआ फैफिननो हाबाय। पेटिएमआ गावसिनि दिहुननाय गेमनिफ्राय केशबेक फिचार्सखौ बोखारनायनि उनावनो गुगोल प्ले स्ट'रआव फैफिननो हाबाय। पेटिएमआ गावसिनि मोनसे गेमाव केशबेक फिचार्स लागायनानै दोनदोंमोन, जायनि गेजेरजों मानसिफ्रा गेमाव थांनानै जुवा गेलेहैनो हायो एबा रां लागायहैनो हायोमोन। गेमाव जुवा गेलेनाया प्ले स्ट'रनि माखासे रुल्सनि बेरेखा, बेनि थाखायनो गुगोल्सनिफ्राय पेटिएमखौ बोखारनानै होनाय जादोंमोन। दा पेटिएमआ बे फिचार्सखौ बोखारनाय लोगो लोगोनो गुगोल प्ले स्ट'रआव फैफिननो हाबाय। हजाय बिजेपि वार्कार्सफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ फेसबुकआव बुथारनायनि धमकी होग्रा मानसिनि हेंथायै एफआइआर होदोंमोन आरो थाबैनो हमनो थाखाय दाबि दैखांदोंमोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ बुथारनायनि धमकी होग्रा आख्तार आलीआ खारखुमानानै दंमोन। दा हजाय पुलिसआ बेखौ एरेस्ट खालामनो हाबाय।
नाइजेरियायाव सासे 13 बोसोरनि गथ'खौ नाइजेरियानि इस्लामिक कर्टआ 10 बोसोरनि थाखाय जेल जानायनि अर्डार होदों। खौरांनि बायदिब्ला 13 बोसोरनि फारुक मुंनि सासे गथ'आ गावनि सासे लोगोजों नांज्लायनायाव आल्लाहनि हेंथायै खोथा बुंफ्रांदोंमोन। बे दायनि थाखायनो नाइजेरियानि इस्लामिक कर्टआ गथ'नि मोनथाय आरो नाइजेरियान कन्स्टिटिउशन्सनि हेंथायै थांनानै गथ'खौ 10 बोसोरनि थाखाय जेल जानायनि अर्डार होदों आरो रावबो लयारखौनो गथ'नि जानानै खामानि मावनो होआखै। आसाम अरुणाचल प्रदेश बर्डारनि बान्दरदिवा जायगायाव एसे गाज्रियैनो हा गिसिखानाय जादों। बे हा गिसिखानायजों नेशनेल हाइवे 15आ दा बन्द जाथ'नानै दङ आरो खाथियाव पार्किं खालामनानै दोननाय गंबा ट्राकआ हाजों गाज्रियैनो फबसिनजादों आरो ट्राकनि ड्राइभारा खुनुरुखुमै गावनि जिउखौ बासायनो हादों। लोगोसे गंसे दखाना इलेक्ट्रिक पस्ट गोग्लैदेरनानै गासैबो थेर-बेथेर जादों। जायगानि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला हाजोनि गुदिखौ दाननायनि थाखायनो बे जाथाया जानो मोनदों। इउनाइटेड स्टेट्स कमार्स डिपार्टमेन्टआ चाइनिज कम्पानि टिकटक आरो उइचेट एपखौ बन्द खालामनो बिथोन होबाय। इउएसआव टिकटक आरो उइचेटखौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय एप स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनो हानाय नंला। कभिड-19नि थाखाय गासै स्कुल्सफोरा बन्द जानायनि थाखाय दासान्दि अनलाइन क्लास सोलिगासिनो। नाथाय माखासे जायगा जेराव नेटवर्क गैया बेफोर जायगानि फरायसाफोरा अनलाइन क्लास लानो हायाखै। बे थासारिखौ नुनानै छत्तीसगढ़नि खरिया डिस्ट्रिक्टनि सासे फोरोंगिरिया गावनि बाइकआव ब्लेक बर्ड आरो चक लानानै गामि-गामि थांनानै गथ'साफोरखौ फोरोंहैनानै मोनसे मोजां खामानि मावदों आरो रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनायबो मोनदों। बे फोरोंगिरिनि मुङा रुद्रा राणा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 52,74,606 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 85,102। हामनाया गासै 41,68,679 जन। आसामाव दासिम 1,52,858 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,21,610। दासिम 30,705 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 540। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 12 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।